ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआ दिनैनिफ्राय जागायबाय। क'क्राझारनि बड'फा कालसारेल कमप्लेक्सआव थांनाय 3 बोसोरनिफ्राय खुंबोबाय थानाय बादिनो देग्लायबो ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआ दिनैनिफ्राय जागायबाय। थुनलाइनि गेजेरजों बड'लेण्डआव गायसनजानाय गोजोनखौ हादोरारि थाखोजों लोगोसे मुलुगाव गोसारहोनो थांखिजों बिटिआर खुंथाइनि बानजायनायाव थांनाय 2021 इं मायथाइनिफ्राय खुंबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआ दिनैनिफ्राय जागायबाय। दिनै फुंबिलियाव गिबि हाबाफारि बायदियै फुंबिलियाव थुनलाइयारि फोरबोनि मुङाव फिरफिला बिरहोनाय हाबाफारिजों लोगोसे गुबुन गुबुन हाबग्रा लांगोना बेखेवनाय हाबाफारिफोरखौ मावफुङो। फिरफिला उरायहोनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै फिरफिला उरायहोगिरि खुंफुं आफादनि मासिगिरि प्रफेसर डक्टर अनिल बर'आ मा बुंथिदों, बे समाव नोंथांमोनहा खोनासंदो। बेनि सायाव मा बुंगोन? गोजोनथाव बाथ्रा दे बिटिआर सोरखारा देग्लायबो बे थुनलाइयारि फोरबोखौ खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों आरो जों खुंफुं आफादनिफ्राय जोंबो मिजिंथियो, थांनाय बोसोरफोरनि बादिनो देग्लायबो सानथामनि हाबाफारिजों खुंनो लानाय बे थुनलाइयारि फोरबोआ जाफुंसारगोन। जे थांखिजों जों बे थुनलाइयारि फोरबोखौ खुंबोगासिनो दं, बे थुनलाइयारि फोरबोनि गेजेरजों जाहाथे जों बै ओनसोलखौ, बड'लेण्ड हालामखौ जाहाथे बायजोआव जों मोनसे गोजोननि हालाम महरै राव, थुनलाइ, हारिमुआव मोनसे जौगाफु, जौगानो हानाय, अलरेडि जौगाबाय गोबां, बे मोनसे जौगाफु राव, थुनलाइ, हारिमु गोनां मोनसे हारि महरै जों जाहाथे दिन्थिनो हायो बायजोआव। मानोना बे थुनलाइयारि फोरबोआव बायजोनिफ्राय गोबां लिरगिरि, थुनलाइगिरि, खन्थाइगिरि बिथांमोनाबो फैदों। थांनाय बोसोरथामावबो फैदोंमोन आरो देग्लायबो फैदों आरो भारतनि बायजोनि गंस्नि गंदाइन हादोरनिफ्रायबो थुनलाइगिरि, खन्थाइगिरि बिथांमोना फैदों आरो बिथांमोना बेनिफ्राय थांफिननानै गावसिनि हादोराव थांनानै बिथांमोनहा जोंनि सोमोन्दै, क'क्राझारनि सोमोन्दै, बे ओनसोलनि राव हारिमुनि सोमोन्दै, बे ओनसोलनि मानसिनि सोमोन्दै, बेयाव माबोरै मोनसे गोजोन थासारि फैफिनदों गोबां माबा बोसोरनि उनाव, बेखौ बिथांमोना गावसिनि लिरनायनि गेजेरजों, गावसिनि थुनलाइनि गेजेरजों बा गोबां मिडियानि गेजेरजों बेखौ बिथांमोना फोसावहैयो आरो बिनिफ्राय बायजोआव जोंनि बड'लेण्ड हालामनि मोनसे मोजां मोनसे सावगारि, मोजां मोनसे पिकचार बायजोआव जों बेरखांनाय नुनो मोनो। बेनिफ्राय जों हमदांनो हायो जे जोंनि जि थांखिजों जों खुंफुंगासिनो दङ थुनलाइयारि फोरबोखौ, देग्लाय ब्रैथि खेब, बे थुनलाइयारि फोरबोनि थांखिया जाफुंसारदों आरो इयुनावबो जों बिदि खुंफुंलांबाय थानो हायोब्ला जों बायजोआव मोनसे मोजां सिनायथि जों होनो हागोन। जोंनि राव थुनलाइनि बायजोआव राव, थुनलाइ, हारिमुनि मोजां सिनायथिखौ जों बायजोआव लांनो हागोन। दिनै गिबि साननि जोंहाथ' सानथामबो माने बायदि रोखोमनि हाबाफारि दङ। खन्थाइगिरि जथुम दं, सावरायनाय दं, मोगा मोगि दं। नाथाय बे जुरिजेनगोन माने बेखेवनाय हाबाफारिजों, इनागुरेल सेसननिफ्राय बेयो जुरिजेनगोन। इनागुरेल सेसन जानायनि उनावनो मोननै जायगायाव पेरेलेल सेसनफोर जागोन आरो बेयाव खन्थाइगिरि दं आरो जोंहा बर'नि जायफोर साहित्य एकादेमि मोननाय बिथांमोनजोंबो मोगा मोगि दङबा बिथांमोननिफ्राय जों खोनासंगोन बिथांमोननि रोंगौथिनि सोमोन्दै आरो आइजोफोरखौ लानानै दङ आरो बायजोनि लिरगिरिफोरजों मोगा मोगि दङ, गाव बिथांमोननि थुनलाइ सोरजिनि सोमोन्दै सावरायनाय दं आरो बिदि रोखोमनि गोबां हाबाफारि दङ। जोंहा लाइमोन लिरगिरिफोरखौ लानानै हाबाफारि दं। बेनिफ्राय जोंहा मोनसे थांनाय बोसोरनैसोआव जों लाबोदों, माने पयेट्रि बाय the fire side. बिलिफां समाव जों बेयाव माने मोनसे इनफरमेल रोखोमनि जायोब्लाबो मोजां हाबाफारि जायो। खन्थाइ फरायनाय, रोजाबनाय, बायजोनिफ्रायबो बाहागो लायो, नाथाय जों जायगानि खन्थाइगिरिफ्रा बेयाव बांसिन बाहागो लायो। थेवब्लाबो बायजोनिफ्राबो बेयाव बाहागो लायो आरो बिनि गेजेरजों जों जायफोरनि जोंनि एखेबारे टेलेन्टेड जोंनि जायफोर खन्थाइगिरिफोर दं, लिरगिरिफोर, बिथांमोनखौ जों थुलुंगा होनो हायो बेनि गेजेरजों। हादरनि आरो बायजो हादरनि साबसे थुनलाइगिरिफ्रा बेयाव बाहागो लागोन? जोंनियाथ' मथा मथि बड'लेण्ड हालामनि बायजोनिया माने 60सोनि खम नङा आरो माने आरो मोनफ्रोमबो हादोरनिफ्राय सानै, सासे सानै खमबाबो दं। बेनिफ्राय बायजोनिफ्राय सा 7 ना सा 8 होननाय खोनादों आं। फाइनेल नाम्बारखौ आं दा बुंनो हानाय नङा। सा 7आनो सा 8 बिदिया बाहागो लानायनि बाथ्रामोन। अलरेडि फैबायानो बा सानैसोआ दा अन दा वे फैगासिनो दं आरो। बेबायदि प्लेटफर्मा थुनलाइगिरिफोरनि थाखाय माबायदि फिथाइ गोनां जानो हाथाव सार? आसलथे थुनलाइया ओरैबायदि, थारमाने आं सोरजिबाय, सोरजिनानै आं हारसिंनो सोरजिनानै माने दोननो हायो, लिरनानै दोननो हायो। खिन्थु बिदि लिटारेरि फेस्टिभेला, थुनलाइयारि फोरबोआ थारमाने बेयाव माने लिरगिरिया फरायग्राफोरजों माने मोगा मोगि जानो हायो, फेस टु फेस फेस्टिभेल सावरायनो हायो। फरायग्राफ्रा लिरगिरिजों मोगा मोगि जानानै बिथाङा सोंनो हायो, बिथांनि थुनलाइयाव जे आं फरायनानै नोंथांनि बे खन्थाइयाव, नोंथांनि सल'मायाव आं फरायनानै ओरैबायदि मोन्दोंमोन, खिन्थु आं ओरैखौ बुजिनानै मोनाखै, बिनि माबाया मा, थार मिनिं, थार ओंथिया मा, बे बुस्थुखौ सोंनो हायो आरो फरायग्राया, रिडारा सोंनो हायो। गथिखे रिडारजों ओमफ्राय लिरगिरिजों, अथरजों, राइटारजों मोनसे जगाजग, डाइरेक्ट माने कन्टेक्टनि बे मोनसे सुजुग होयो। आरो बायजोनि फेस्टिभेलफ्राव साइनिं इन गावनि लिरनायखौ, सापस आंनि गांसे खन्थाइ बिजाब बेयाव रिलिज जाबाय, बेखौ आं सासे रिडारनो आं सहि खालामना हरनो हायो। थारमाने बे धरनि बिसोर बे माबाफ्राव थायो आरो बुक साइनिं थायो, ओमफ्राय माबा थायो, बायजोनि माबाफ्राव पाब्लिसारफोर फैयो, बेयाव बिथांमोना अथरफोरजों माबानानै माबायो आरो दे आं नोंथांनो बे बिजाबखौ आं लासिगोन, आंनो हरदो। बे धरनि गोबां बिदि मोनसे प्लेटफर्म, बायदि रोखोमनि प्लेटफर्म। बेयाव पाब्लिसाराबो जायगा मोनो, लिरगिरियाल' नङा। बेनिफ्राय रिडारफ्राबो बेयाव गावसोरनि गोसोनि बाथ्राखौ बुंनो हायो। गथिखे माने थुनलाइ होननानै बुङोब्ला लिरगिरि, पाब्लिसार आरो रिडार, बे मोनथामनि गेजेरजों जिथु मोजां जगहत्र, बे जगहत्रनि गेजेरजोंसो थुनलाइया जाफुंसार जानो हायो। आं लिरबाल' जाया, आं पाब्लिसारबो नांगोन। मोजां पाब्लिसार, मोजां पाब्लिसार मोनोबा आं बे बिजाबा मोजां पाब्लिसिटि मोनगोन, मोजां कुवालिटि प्रिन्टेड जागोन। खिन्थु आंनि लिरनाया मोजां जानांगोन। लिरनाया गाज्रिबाथ' आं मोजां कुवालिटि प्रिन्टजों जानाय नङा। ओमफ्राय बेखौ मोजां कुवालिटि प्रिन्ट जायोबा, आंनि लिरनाया मोजां जायोब्ला माने रिडारा बेखौ नाजावनानै लायो। आरो आजिखालि पाब्लिसिटि, दाथ' नोंसोर मिडिया सोमोन्दो गोनां मानसि मिथिगौ, पाब्लिसिटि नांगौ, एडभार्टाइसमेन्ट नांगौ। आरो बे बिदि फेस्टिभेला पाब्लिसिटि आरो एडभार्टाइसमेन्टआवबो सहाय खालामो। सार, जों मिथिनो मोन्दों नोंथाङा हादरनि गुबुन मोनसे देरसिन माननि बान्था पद्मश्री बान्थानि थाखाय नोंथाङा सायख'जादों। दिनैनि समाव नोंथाङा मा बुंगोन?